नोंथां बुंनाय बायदि मात्र डिक्लेयार होनोल' बाखि खिन्थु काउन्टिंआ गुबुना जाक मोनफा मोनफा रिजाल्टआ ओंखारबोबाय माजबाद समस्तिनिफ्राय दा चरन बर'आ देरहाबोलायबाय डिक्लेयार होथ'वाखैनो होहांहां जानानै दं होनोल'सो बाखि एसे दुखुनांथावना जाबायना प्रमद सारनो रोंगोरा सारनो बिराद देरहाजोबसिगोन 10थायाव 15थायाव 10थाया जों देरहानानै दङ लाइनानो माथो मोनसेबो देरहानायनि लाइनावनो गैया जेनजोबनायनि लाइनाव रनजित बसुमतारिया आरो भबिष्यतआव इलेक्शननि खोथा बुङोब्ला बिसिबांबा गोजानाव थाहैखानाया मोजां बागदावखांनानै जेब्ला भट थुनो फैगोन नोंनि सापर्टखौ जायखौ सापर्ट खालामो बिनो आरामनो स्रोदनो थुनानै थांदो रिजाल्ट मोनजासिमहालागै थानाया मोजां माने इलेक्शन होननानै बुङोबा आरो जिबनावबो दा गोसोखांथारसै रनजित बसुमतारिया बावहायखि आरो गोसोखांबावो खुनसे नङा खुननै मोनथाम जायगा जेनबाय बियो बावखुंग्रियाव MCLA आव बेयावबो दै गांबाय निसिमा बावहायबो मोजां दै गांबाय एबार आरो नै MLA आवबो मोजां बांगाल दै लोंबाय बियो खस्थ' मोनथारबाय मा होनना बुंबावगोन जाय हक इलेक्शननि खोथा बुङोब्ला रनजित बसुमतारिया गोजानाव थाथारखाथारदो आरो दिपेन बर'आ दासो मोनजेननाय नालाय जाथ'वाखैनो दाहाय मोजां मोनगोन रिजाल्टआ जेनलागासिनो दं UPPLआ जेरावबो मोननैखौनो देरहागोन ना देरहाया आं बुजिनानै मोनला दा मोनासिमहालागै रिजाल्टआ मोनसिगोन ओरैहाय बिश्वजित दैमारि साराबो मोजां आग बारायगासिनो दङ बावहायबो प्रमदआ नोगोद खस्थ' मोनसिगोन नै दा एसेयावनो बिराद खस्थ' मोनदों बिश्वजित दैमारि सारनाव थांनो हानाय जाबाय नायग्रोनि सार चरन बर'नि माखासे बिबुंथिखौ आं बिराद गोजोनदों नोंथां बुंनाय बायदि मात्र डिक्लेयार होनोल' बाखि खिन्थु काउन्टिंआ जोबजोब्बाय आरो जों साननाय मथेब्ला दा फ्राय 84,000 जों भट मोननो हादों आरो 84,000 जायोब्ला खमावबो 50+ जों डिफारेन्सआव देरहानानै थांगासिनो दं आरो जों बेखौनो आसा खालामदोंमोन बेनि बांसिनबो आसा खालामबावदोंमोन नाथाय अब्लाबो किसुमान दोलोआ किसुमान नंखाय खोथा बुंनानै बहुत भट लांबाय जायनि जाहोनाव जोंनि भटआ एसे खमायदों थ' आं बिराद गोजोनदों आंनि थार्ड टाइम बे मोनसे इलेक्शन बे थार्ड टाइम बिसायख'थियावबो जे आङो आंनि माने बेबदना जे डिफारेन्सआ जे बारायबोदों बिराद गोजोनथाव खोथा आरो बिनि थाखाय आङो माजबादनि रायजो राजा जोंनि जेसेबां माने जोंनि इन्टेलेक्सुवेल जेसेबां दं लाइमोनफोर आं बिथांमोनखौ आंनिफ्राय रोजा रोजा साबायखर जासिगोन जे एबारबो जे आंनि सायाव एसेबां फोथायनाय लाखिनानै माने आंखौ जे जिबायदि बोर सारस्रिबाय बिनि थाखाय आङो माजबादनि गासैबो रायजो राजाखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावो गुबुन रायजोनि আপনি যেহেতু বিজয় হয়ে ওলাই আইছে কি কবেন गुबुन रायजोनि राजखान्थि हान्जा हिसाबै नोंथांजों जुजिनो थाखाय फैदोंमोन JMM आथ' इसेबां भट मोननाङामोन नाथाय बिथांमोना बेवहाय नंखाय खोथा बुंनानै रायजो राजाखौ इमसनेल खालामदों माने नङाबाथ' इसेबांबो भट मोनामोन जोंहा इलेक्शन गेलेनायाव बुंनांगौ बाथ्रा गैया खिन्थु नंखाय खोथा बुंनायलाय जोंहा दायित्व थायो रायजो राजाखौ जिहेतु आं देरहाब्ला आंनो नायनांगोन बे हिसाबै आं रायजो राजाखौ गोबां बुजायदोंमोन खिन्थु अब्लाबो बुजिस्लाबाखिसै जायनि जाउनाव गोबां भटआ बिथांमोनावबो थांबाय आरो बेहाय एसेबां भट थांद्रायामोनब्ला आंनि आरो मोननांगौ भटआ बारायबावोमोन आरो मन्थ्रिनि बेलायावथ' देग्लायबो गोसोआवथ' आसा दं मानो होनब्ला थांनाय बाराव आंनो 4 दाननि थाखाय बा 5 दाननि थाखाय मन्थ्रि होबाय आरो बे आंनि थाखाय बुंनो थांब्ला बिराद गिदिर मोनसे सुजुग आं बेवहायनो जथेस्थ' सोलोंनो हाबाय खिन्थु समाया खमखाय आं बांद्राय मावजोबनो हायाखै एबार सुजुग मोनोबा आंहा माने गोसोआव फोथायनाय दङ आरोबाव साबसिनै आं खामानि मावनो हागोन होननानै माजबाद बाखि रायजोखौथ' आं बुंखादों रोजा रोजा साबायखर बावदों आं बिथांमोनखौ मानो होनोब्ला आंखौ खनसे नङा खननै नङा खनथाम अनबाय माजबादनि रायजो राजाफ्रा आरो ओरैबायदि अनदों अननायनि हारा बांनायनिफ्राय बांबोसिनदोंसो थ' आं बिनिफ्रायनो आंनि दायित्व बारायदों आं बेखौ फोथायना लादों ओंखायनो एबारनि खेबाव आङो माजबादनि रायजो राजाखौ थांनाय 10 बोसोराव जेरैबायदि आं नायबाय साबसिनै नायनो गासिबो दिगाव जौगाखांनो थाखाय आं गोबां नाजाबावगोन जेरै हागौ माजबाद समस्तिखौ जौगाहोनानै आसामनि गुबुन गुबुन समस्ति जौगाखांनाय समस्तिफोरजों समानै लांफानो आं नाजागोन बिराद गोजोनदों आं होनखाबायना माने 3थि इलेक्शनाव जे आंनिया बारायबावदों बिराद गोजोनथाव आरो आं बिराद गोजोनदों आरो
नोंथांनिनो हान्जानि सासे जाथि बिथाङाबो मन्त्रि मोननो थाखाय हास्थायो दिहुन दैमारि ना बेथ' बयबो नाजाखागोन बेथ' उननि खोथा जाहैबाय बेहाय हाइकामान्ड दं हाइकामान्डआ जायनो होगोन बेखौनो जों मानिनांगोन बेवहाय नों आं लुबैनानैथ' जेबो जाला हाइकामान्डआ जेरैबायदि होगोन आरो हाइकामान्डआ जेखौ होनगोन जों बेखौनो मानिनांगोन आंल' नङा गुबुनाबो बयबो जों मानिनांगोन आरो पार्टिया हाइकामान्डनि मथे सोलियो